हेलो गाइस, नोंथांमोनखौ बयखौबो VLØG यूट्यूब चेनेलाव बरायहरनाय जाबाय। नोंथांमोना आंनि बे फार्स्ट ब्लगखौ जुदि मोजां मोनो अब्ला चेनेलखौ सब्सक्राइब, लाइक, कमेन्ट एन्ड शेयर खालामनो जाबाव। नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालाम, आं गोदान गोदान लाबोबाय थागोन। आङो दायो नोंथांमोननि सिगाङावहाय माने बेलासिनि नुथाय बा जोंहानि बारिनि मैगं थाइगंखौ दिन्थिनो नागिरदों। नायलांबाय थादो नोंथांमोना। दुब्लियाव बाराबो मैगं थाइगं गैया आरोना गाइस।